लोगोफोर मोनसे खोथा खोनासं हेलो फ्रेंड्स दिनैनि बे गोदान भिडिअ आं नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय आरो दिनैनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना जास्ट भिडिअखौ जोबजासिम नाय बे भिडिअआ जायफोरानोखि दायो इउटुबाव गोदान बिथांमोना भिडिअ बानायबाय थायो दायो गोदान चेनेल बानायदो बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट जागोन बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय जोबोद इम्पोर्टेन्ट नोंथांमोननि थाखाय खोथाया जाहैबाय मा जायफ्रानोखि इउटुबाव दायो गोदान बिथांमोननिया 1000 साबस्क्राइब जायाखै आरो 4000 लोगोफोर दा नोंथांमोना जायफोरनिखौ इउटुबाव गोदान नोंथांमोना गिबियावनो आं नोंथांमोननो बुंनि गिबियावनो नोंथांमोना नोंनि साबस्क्राइब जि नुनाय बेसेबां 200 300 400 बेफोरबायदि साबस्क्राइब नुनाय दङ बेखौ नोंथांमोना प्राइभेट खालामनानै लानांगोन बियो जोबोद इम्पोर्टेन्ट गिबियाव नोंथांमोननि थाखाय बेनो इम्पोर्टेन्ट नोंथांमोना बेखौ प्राइभेट खालामनानै लाखिनांगोन अब्लासो नोंथांमोननि थाखाय साबस्क्राइब लाबोनायाव गोरलै जागोन आरो नै लोगोफोर जेनेबा नोंथांनि भिडिअआ बानायबाय थानो आपल'ड खालामबाय थानो माब्लाबाफोर भाइरेल जाबाय बबेबा मोनसे भिडिअआ 2 लाख 1 लाख बा 3 लाख लागै माने भिउस फैबाय आरो जुदि नोंनि साबस्क्राइबा प्राइभेट लाखिनाय नङाब्ला माने जेसेबांनाखि भिउस 2 लाख 3 लाख फैया मानो नोंथांनि चेनेलखौ भिडिअखौल' नायनानै थांगोन नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाय नङा आरो बेनो मुलाम्फाया जुदि चेनेलखौ साबस्क्राइब नुनायखौ जुदि प्राइभेट खालामनानै लाखिया बेनो आरो मुलाम्फाया आरो खम समनि गेजेरावनो नोंथांमोना 1000 साबस्क्राइब आरो 4000 घन्टा बेखौ गोरलैयावनो आरो खम समनि गेजेरावनो मोननो हागोन आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना आङो माबोरै साबस्क्राइबखौ प्राइभेट लाखिनानै खम समनि गेजेरावनो 1000 साबस्क्राइब मोननो हायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन थौदो बिदिब्लालाय भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर मोनसे खोथा खोनासं भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला शेयार खालाम जेसे हायो आरो लाइक खालाम कमेन्ट खालाम जाहाथे बयबो माने शेयार खालाम आरो जाहाथे बयबो मोनथियो नुथों आरो साबस्क्राइब खालामनानै अलखौ थुनानै ला लोगोफोर अल माने बेल घन्टा दोङ ना बेखौ अल थुनानै ला अब्लासो जेब्लाना आं भिडिअ गोदान होयो नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैगोन आरो थाब नुनो मोनगोन थौदो बिदिब्लालाय आरो जायगानिसै नोंथांमोना क्रम इउज खालामदे आं दायो क्रमआव दिन्थिगोन नोंथांमोना माबोरै प्राइभेट लाखिनांगौ थौदो बिदिब्लालाय गिबियाव नोंथाङा क्रमआव थांनानै इउटुब सार्च खालामनांगोन इउटुब सार्च खालामबाय नैबेहाय इउटुब सार्च खालामबाय इउटुब क्लिक खालामबाय इउटुब क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि फैगोन बेफोरबायदि फैनायनि उनाव नोंथाङा नैबे सायाव 3 डट नुगोन बेहाय क्लिक खालामनायनि उनाव नोंथाङा गाहायाव फै बिथिं फैनानै नै नोंथाङा नुगोन बेहाय डेस्कटप साइट बेहाय क्लिक खालामनायनि उनाव डेस्कटप साइट माने कम्पिउटारनि बायदि फैगोन आरो ना भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जेनेबा शेयार खालामनानै हरदे लोगोफोरनोबो जाहाथे बिथांमोनाबो मोनथिथों आरो ना मोनथिथों साबस्क्राइब खालाम दा बावगारदे साबस्क्राइब खालामनो लोगोफोर बेहाय थांनायनि उनाव नै बेहाय नोंनि प्रफाइल नुगोन इउटुबनि प्रफाइल बेखौ बेहाय क्लिक खालाम एसे सर्टकाटै दिन्थिगोन आं नोंथांमोननो दे ओमफ्राय बेहाय क्लिक खालामनायनि उनाव नै बेहाय इउर चेनेल दङ बेहाय क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि फैगोन बेफोरबायदि खालामनायनि उनाव नै बेहाय नोंथाङा बेहाय क्लिक खालामनायनि उनाव नै बेहाय इउटुब स्टुडिअ नोंथांमोना नैबेखौ लिरनाय नुदों जानांगौ नैबेखौ नुदोंना लोगोफोर बेहाय क्लिक खालामनायनि उनाव दसे नेनायनि उनाव र' जागोन एसे नेटवर्क स्ल' जादों स्ल' आरो ना गोथै जाबायलै दाना जिअ नेटवर्कआ मा खालामनो नै बेहाय क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव नैबे साइडथिं गाहायाव फै नैबिथिं दै नैबिथिं नै साइडथिं गाहायाव फैयै गाहायाव फैयै नैबायदि सिटिंनि अपसन नुगोन
सेटिंनि अपसन बेहाय क्लिक खालाम सेटिंनि अपसनाव क्लिक खालामनायनि उनाव नै बेहाय चेनेल नुगोन चेनेलाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि नुजानायनि उनाव एडभान्स सेटिंआव नोंथांमोना क्लिक खालाम एडभान्स सेटिंआव क्लिक खालामनायनि उनाव गाहायाव फै नै बिथिं गाहायाव फैबाय था दै गाहायाव फैयै नै नोंथांमोना नैबेखौ टिक मार्क होनाय दंना बेखौ आनटिक खालामनांगोन टिक खालाम आंनिया बेहाय माने साबस्क्राइबा श' जाखादों माने दिन्थिखादों साबस्क्राइब बेसेबां दोङो बेहाय आंनिखौ नुखादों जुदि नुयि खालामनोबा नै टिकखौ नै बेहाय टिकखौ आनटिक खालामनानै नैफोरबायदि लांदां खालामना होनांगोन आरोना अब्लानो नोंथां मोननियाव साननैसोनि गेजेराव जुदि भिडिअ भाइरेल जाखायोब्ला माने ओरैबायदि साननैनि उनावनो 1000 साबस्क्राइब 2000 3000 साबस्क्राइब बेफोरबायदि मोनगोन आरोना दिनैनि भिडिअ आं बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां जाहाथे बिब्दिनो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लानानै फैबाय थानो हायो थौदो बिदिब्लालाय दिनैनि भिडिअ बाय बाय